रायजोफोर नोंथांमोनाथ' रुंगल बर' बिथांखौ एसेब्लाबो मिथिखायो सिनायखायो नङा होमबा? बिथाङानो जाबाय माने ससियेल मिडियायाव हिर'गिरि जानो लुगैग्रा सासे इउपिपिएलनि डायनामिक लिडार रायजोफोर। दा बिथाङा बै डास्टबिनाव थानाय माखासे गेसाव गेसाव निउस पर्टेलफोरनि माने मावजि हिर' बुंनांगोन आरो दिनै बिथांखौ। बिथाङा जाहैबाय माने बिराद गाज्रि प्लान पलिसि लायो। माने बै बिपिएफ हान्जाखौ मा रोखोम रायजो राजाफ्रा गाज्रि मोनगोन, बै हाग्रामा महिलारि सारखौ रायजो राजाफ्रा मा खोथा बुंबा माने नेवसिगोन, माने बिराद माने नङै खोथाफोरखौ लानानै माने बिथांमोना निउस पर्टेलाव माने गुदला नुजाबाय थायो रायजोफोर नङा होमबा? खिन्थु बिसोरनि मेन प्लान पलिसियानो जाहैबाय माने बिपिएफ दोलोनि मानसिखौ गावजों गाव माने सुथुर बानायलायनाय, ओमफ्राय बिपिएफ दोलोनि मानसिखौ बै एन्जरफोर आदार बुथुमनानै लांनाय बायदि दिनै एसे गाबोन एसे समफोर एसे आदार बुथुमनानै लांनाय बायदि माने हायोब्ला माने बै ट्रेक्टर बोरायनि दालायाव नैबे बिपिएफ दोलोनि मानसिखौ लांना माब्रै जमा खालामहैनो माने बे प्लान पलिसिखौ लायो आरो मा बिथांमोना नङा होमबा रायजोफोर? दा नोंथांमोना मा सानो? खिन्थु आंनिबा बे कारेक्ट आरो बिथाङा दिनैनि दिनाव एकदम बिराद माने हिर'गिरि देखायनो लुबैग्रा सासे डायनामिक लिडार आरो मा रायजोफोर। दा बिनिखायनो बिथाङा ससियेल मिडियायाव फैयो। नाथाय आं बिथांखौ बेखौसो खावलायनो लुबैदों, नोंथाङा जुदि नाम लानो लुबैदोंब्ला बे नोंथांमोननि गेसाव मोननै मोनथाम निउस पर्टेलफ्राव दा फैसै, गुबुन निउस पर्टेलफ्राव फै। गुबुन निउस पर्टेलफोरखौ बिराद नायो, नाथाय बे नोंसिनि निउस पर्टेलफोरखौ नाया। आरो रायजो राजाफ्रा दिनैहाय नोंथांखौ नुबानो ओरैबायदि रागा जोङो, ओमफ्राय बयबो रायजो राजानाव माने एलार्जि सोमजियो। ओमफ्राय जायफोरनाव खर'आव थिमा गैया बिथांमोनावबो दिनै माने थिमा बानफबलाबायनानै खुरसावलाजोबो, ओरैबायदि अबस्था जायो रायजो राजाफ्रा। खायसेबाथ' मबाइलफोरखौनो दिख्रुबनो लुबैजाहैदों नोंथांनि महरखौ नुयोब्ला। बेनिखायनो दिनै नोंथांमोना थगायनानै लाब गैला रुंगल बर' नोंथां, मोजां लामायाव फैदो, रायजो राजाफोरखौ दा थगायसै, नङाबा नेक्स्टफ्राव नोंथांमोना माने रायजो राजाफोरनि सिगाङाव माने मा मोखाङै देखायनो लासिं सिं जासिगोन। आरो नोंथाङा जुदि गमामायैनो माने बयजोंबो जुदि सिनायजानो लुबैदोंबा बे सर्टकाट बुद्धि आंनाव दं नोंथां। बेनो जाहैबाय बै फिल्म जगतनि मा होनो अनिल नार्जारी बिथांमोन, ओमफ्राय सुबर्न बिथांमोन, दिलीपमोन आरो दैदेन बिथांमोन बायदि मा होनो सोरनिबा हिन्जावखौ दोनखारलाबाय, आरो नङाबा सोरबा सिख्लाखौ सानथामसो मोजां मोननानै दोनखारलाबाय, अब्ला हयले बिराद नाम मोनगोन थाबनो, माने फेमास जागोन, नोंथांखौ बयबो सिनायगोन रुंगल बर'। माने जेसेबां गोजानजों थाङा मानो नोंथांखौ बयबो मेगन फेदेरलायनाय नाहरगोन आरो मा। माने बे जाहैबाय सर्टकाट बुद्धि। माने थाब जुदि नाम जानो बा सिनाय जानो लुबैयोबा बे सर्टकाट बुद्धि, ताछाड़ा जेबो बुद्धि गैया। जुदा निउस पर्टेलफ्राव जुदि फैयोब्ला नोंथाङा एसे माने नायजानो हागौ, खिन्थु नोंथांमोननि नैबे गेसाव निउस पर्टेलाव दाफैसै दे। दा नङा सानदोंब्ला नोंथांमोननि निउस पर्टेलखौ नाय, सोर साबसे फल' खालामो आरो बै गुबुन चेनेलफोरखौ सोर साबसे फल' खालामो बेखौ मोजाङै नायनानै ला नोंथांमोना, अब्लानो बुजिगोन नोंथांमोना मा खामानि मावगासिनो दं। दिनैनि दिनाव नोंथांमोना बिराद गोग्गानानै लायो बिटिसिआ बिराद डेभेलप जाबायनो। बै समनि डेभेलपखौ बाद होदो दे, नाथाय नैबे समाव मा डेभेलप खालामखो नोंथांमोना, बेखौसो आं दिनै सोंनो लुबैदों नङा होमबा? दिनै नोंथांमोना रायजो राजानो मा होखो, मा डेभेलप लाबोखो, बबे जायगायाव मा स्किम होखो, मा आसननि गेजेरजों नोंथांमोना डेभेलप खालामखो? माथो गासिबो आसनिया साननै सानथामल' जोरो नोंथांमोनालाय। बिनिफ्राय एकदम जिबौ खलथाफोर बुनाय बायदि बुनानै आरो गोदान मलार होजोबो नोंथांमोना, गोदान आसनि बानायबाय थायो, रायजो राजाखौल' थगायबाय थायो नङा होमबा? बिनिखायनो कनसियास जानांगौ रायजो राजाफ्राबो, थगायजानो नांला। फैगोन समफोराव माने जोंनि बिटिसिनि इयुन जोलैखौ नायनानै, जोंनि हारि माहारिनि इयुन जोलैखौ नायनानै, जोंनि समग्र माने लाइमोनफोरनि इयुन जोलैखौ नायनानै जोंहा रायजो राजाफ्रा माने बिटिसिखौ बासायनो थाखाय मोनसे आलदा प्लान पलिसि लानानै माने नांगोलनि सावगारियाव होआबा खिन्थु जेबो उपाय गैया रायजोफोर। ताछाड़ा बिटिसिआ रैखा गैया, बे हले सिदा खोथा।